अच्छा से बोलो ना, अच्छा से बोलो, अच्छा से बोलो तो। तुम्हारा कितना दोस्त 5 लोग हाँ? कहाँ है घर का? गथ' गैयैखायसो भाग्य मोजां हियाबनायासैना जानायखाय ओइनै जोंखौ निसा जोबदो थद गैयै ओइनै आगानायनै आगानायनै गटाय हा गोजायनै ল'ৰাটো বহুত নচিব ভাল ল'ৰাক মই ৰাখিব খুজিছিলে কালি সি নিজে গৈছে থব গলো হোষ্টেলত শুকুৰবাৰে আহিছিলে লাষ্ট ৰুমত লাগিন চাই কিনে আহিছে চব মাটি সব So hello लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनै आं सोरनि सायाव आपडेट लानानै फैदों भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय जोबजासिम नायाबा मिथिनाय नङा नालाय बेखायनो भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायनानै लादो आरो अखाबो हाबाय दङ नालाय बेकग्राउन्डआव अखा हानायनि साउन्डखौबो खोनानो हागौ आरोना बेफोरखौ इगनर खालामदो आरो नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय दिनैनि आपडेटआ मोननै आपडेटनि सायाव जागोन आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना नोंथांमोना आरो सोरबाफोर जुदि गिववे बा आंनि ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाहैदो आरोना बे माने आंनि ब्लग चेनेलाव सानफ्रामबोनि माने 500 बा 1K फैयोबा माने 1.5 GB आरो 1 GB नि गिववे होबाय थागोन आरोना ब्लग चेनेलनि भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो हाजासे कमेन्ट खालाम आरोना जायनो उइनार जायो बेसो मोनगोन नालाय 1.5 GB आरो 1 GB उइनार फार्स्ट उइनारा माने 1.5 GB मोनसिगोन सेकेन्डआ 1 GB आरोना हाजासे कमेन्ट खालाम आरो हाजासे शेयार खालाम आरो थाबैनो 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानै होदो आरोना ब्लग चेनेलखौबो ब्लग भिडिअखौ सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाहै डिसक्रिपसनाव ब्लग भिडिअनि लिंकखौ होनानै दोनदों बिदिबा नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो अच्छा से बोलो ना, अच्छा से बोलो, अच्छा से बोलो तो। तुम्हारा कितना दोस्त 5 लोग हाँ? कहाँ है घर का? बस्थायानो गैया गथ' गैयैखायसो भाग्य मोजां हियाबनायासैना जानायखाय ओइनै जोंखौ निसा जोबदो थद गैयै ओइनै आगानायनै गटाय हा गोजायनै ओइनै जोंखौ निसा नागालांदो बिथांमोननि न'खरावनो गथ' फिसा लांनो फैदोंमोन हराव लाखि मोजां गथ'आ गैयामोन दुता एतासो जादों हरनि गथ'आ हस्टेलावसो थाबाय थाखायो मैया हराव दङमोन ना गैयामोन गथ'आ मैया हराव गैया मैया 3टा बाजियाव आं इखौ दोननो थांदों स्कुलाव दोननो थांनानै हराव इसोरो घटनाखौ मावबाय हाखर जावनानै लांनो सिंदि जावनानै न'आव मानसि सकन्द्राया लांनो नागिरदोंमोन बायदि मोनदों जोङो बेयाव उन्दुना दंमोननो बिसोरो उन्दुना थाव तत मोनाखै नै राइथिं ओंखारबोदो गब्लं বস্তুৰ কাৰণে চুৰ কৰিব নাই বস্তু চুৰ কৰিলে বস্তু লৈয়ে গেল আকৌ বস্তু লয় নাই আমাৰ ভাগ্য ভাল কালি ল'ৰাকেইটাক আমি 2 ঘৰৰ হোষ্টেলত থৈ আহিলো তাৰ কাৰণে আমি বাচি দিলো खिन्थि खाने मानु खमाय गेसि बिथोरदि बिथिं जावनानै ओरै सिन्दी जावनानै बायदि जों उन्दैबासो खोनायखौ दिनै मोगथाङाव नुबाय बे जाथाया जादों गिरुवा बागानपारा गिरुवा दाब्ला सक होनना बुङो बेयाव जादों सेबजा बर' रायजोफोर गासैबो जोंनि जायगायाव बेफोरबायदिनो बायदि गथ' सिखाव माबा माबि खोनाबाय थानाय जादों दावराव दावसि তো মোৰ ল'ৰা কাৰণে এইটো অকমান মোৰ এটা ল'ৰা 5.5 বছৰ তাৰ কাৰণে অকমান কি ল'ৰাটো বহুত নচিব ভাল ল'ৰাক মই ৰাখিব খুজিছিলে কালি সি নিজে গৈছে থব গলো হোষ্টেলত শুকুৰবাৰে আহিছিলে লাষ্ট ৰুমত লাগিন চাই কিনে আহিছে চব মাটি চব নিশ্চয় সঁচাই হ'ব এইটো নহ'লে কেনেকুৱা আপুনি চাওক দেখা দেখি প্ৰমাণ আৰক্ষী প্ৰশাসনক কি আহ্বান জনাব এইটোৱে ক'ব বিচাৰো যে মই আৰক্ষী প্ৰশাসনক মানে যাতে অকমান চাওক চবকে অকমান কিবা কৰি দিয়ক মানে যিকোনো চবৰতো ল'ৰা ছোৱালী আছে বা যাতে এনেকা নহওক লগভগ আমি শুই আছো তাৰপিছত 12টা লাগিন মই মোবাইলত ফিল্ম চাই আছো 4 বজা লাগিন তাৰপিছত 12টা বজা লগে মই বাহিৰত ওলাই কেনে
আকৌ মই এনে পেচা কৰবাত বাহিৰত ওলাই কিনে আকৌ মই দৰবাজা চৰবাজা মাৰি কিনে মই শুই আছিলো। हिन्जाव खारदों बेयाव जोंनि रायजोनि मा खथि जादों हा सोरबा हिन्जाव खारनाया खारदों बेयाव जोंनि रायजोआ मा खथि जादों जोंनि मानसिफोरा सोरबा हिन्जाव खारदोंनो सोरबा हिन्जाव बदनाम जादों बेयाव थांनो ज' थांनानै खबर लानो थाखाय थाङो नाथाय सोरनिबा न'खर दिनै माइरं गैयानो सोरबा न'खर बेमार जाना गोलैसोनानै दंनो बेखौ सोंनो थाखाय रावबो थाङा बा सम गैया आरो मा इउटुब चेनेल रामावारि एन्ड फेसबुक पेज रामावारि दा बे मोननै बाथ्रानि सायावनो आं सावरायगोन आरोना जोंनि माने सोरनिबा हिन्जावा खारदों बेयाव जों रायजोफ्रा मा खथि जादों जोंनि मा खथि जादों जोंनि मा खथि जादों सोरनिबा हिन्जाव खारदों आरो जायजों गोसोजों बिजों खारदों आरो सोरनिबा हिन्जाव जायजोंबा गोसोनानै खारदों आरो बेयाव जोंनि रायजोनि मा खथि जादों जेरावथ' खथि जायाखैलै हा जादों नामा माबा सोर देखायनो हागोन नामा जोंनि रायजोनि मा मोनसे खथि जादों सोरबा देखायनो हागोन नामा हाया आरो बेजों लोगोसे जों थारमाने आं नुबाय थानो मोनो फ्राय आं ससियेल मिडियायावबो नुनो मोनो बा समाजफ्रावबो नुनो मोनो आरोना जोंनि समाजफ्राव नुनो मोनो आरो जुदि सोरनिबा हिन्जाव माबा मोनसे बदनाम जादोंनो हा सोरजोंबा बदनाम जादोंनो आरो जुदि माबा मोनसे दावराव जादोंनो सोरजोंबा खारदोंनो बेखौ खबर लानो थाखाय बिराद मानसि थांगोन बा बुहुद खबर लागोन ससियेल मिडियानि गेजेरजोंबो खबर लागोन बा न'आव थांनानैबो खबर लागोन बेखौ सोंनो थांगोन आरोना नाथाय सोरनिबा न'आवदि मा होनो सोरबा खामानि मावनो मोनाखै न'खराव माइरं गैया थाखा फैसा गैया सोरनि न'खराव बेमार आजार जादों दुखिया मानसि थाखा फैसा गैया थाखा फैसा नागिरनानै मोनाखै नाथाय बेफोरखौ मिथिनानैबो जोंनि मानसिया मालाबाबो खबर लानो थाङा दे नोंसोर न'खराव माबोरै बिदि जादों होननानै सोंनो थाङो नामा आंथ' डाइरेक्ट बुङो सोंनो थाङा बे सोरबा गावनि न'खरनि मानसि सोरबा सासे सानै थांगोन बेनि अनगा रावबो थाङा थाङा दा बैनो जाबाय जोंनि गेजेराव थानाय गुलाय गुजाय किसुमान बिखौ नेगेटिभ माइन्ड थिंकिंनि मानसिफोर आरोना बेफोरबायदि जों बेखौ मा होनगोन नेगेटिभ थिंकिंनि मानसिफोर जोंनि मानसिया मालाबा मोजांखौ सानस'नो रोङा सोरबा सासेनि मोजांखौ सानस'नो रोङा जोङो दे बै हिन्जाव खारनाय न'खरावदि जों खबर लानो थांगोन ना जायनि हिन्जावा खारदों बा जायनि हिन्जाव बदनाम जादों बि न'खराव जों खबर लानो थांगोन ना खबर लानो जों थांगोन ना बेखौ जों मालाबाबो मोजांथार खबर लानो थाङा जों मा मोनसे फंसे खोन्थानिफ्राय फंथाम फंब्रै बानायनो थाखाय बैनि थाखायसो थाङो उदिस लायनो थाङो जोंनि मानसिया थारमाने आरो बेसेबां बदनाम खालायनो हागोन हा फंसेनिफ्राय फंनै फंनैनिफ्राय फंथाम फंथामनिफ्राय फंब्रै बेसो थांगोन आरोना बेखौ लुबैनानैसो थाङो जोंनि मानसिफ्रा नङाबा ओरैनो थाङा दुखिया न'खरनाव बे सोरबा बेमार आजार जादों बेयाव सोंनो थाखाय मा थाङा मिथिबायना थारमाने थाइसे थाइनै जोंबो सहाय खालामनांगोन खोमा हा थाइसे थाइनै जोंबो सहाय खालामनांगोन मानो थांनो थाङा नै बैनो जाबाय जोंनि गेजेराव थानाय नेर' माइन्डेड मानसिफोरनि साननाय आरो नेर' माइन्डेड गोसो आरोना टेक गोसो थौले गोसोनि मानसिफोर आरो टेक गोसो बिसोरनि साननाया मालाबाबो बिसोरो पजिटिभखौ साननो रोङा सब समाय नेगेटिभखौल' सानगोन आरोना सोरनि फिसाखौ बदनाम खालायनो हागोन सोरनि फिसालाखौ बदनाम खालामनो हागोन सोरनि हिन्जावखौ बदनाम खालामनो हागोन नङै खन्थायावबो बेनो जाबाय जोंनि मानसिनि नेर' माइन्डेड थिंकिं आरो दा नोंसोर ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो दंना दा ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो दङ रसमा सासे इउटुबारा दा खोनानो मोननाय मथे सोरबा सोरजोंबा खारफालांदोंनो फिसाय आरो फिसाखौ गारनानै सोरजोंबा खारफालांदों आरोना दा ससियेल मिडियायाव बे ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं आं मैयानिफ्राय मोजां अबजार्भ खालामदों आरोना सिगांनिफ्रायबो जानो हागौ आं मैयानिफ्राय मोजां अबजार्भ खालामदों आरो जोंनि मानसिया ओरैबादि ससियेल मिडियायाव दावराव दावसि खालामगासिनो दं ओरैबादि एकदम जाय हानाय मानि गोसो एकदम जाय जेरै हायो बेबायदि पस्ट खालामलाबायगासिनो दङ हा जाय जेरै हायो बेबायदि गाज्रि पस्ट खालामगासिनो दङ गाज्रिनो मानो थाखाय नाथाय जों थांनानै सोंहैदों आरो बे मानो थाखाय खारनांगौ जादों गावनि फिसाय आरो फिसाखौ गारनानै जों थांनानै सोंदों नामा जों मानो थारमाने बे सासे गावनि फिसाखौ बा गावनि फिसाखौ बोरै खारदों गारनानै बोरै खारनांगौ लगिया जाखो सासे बिमाया 9 मास 9 दिन गोरबोआव लाखिनानै जोनोम होनानै गावनि फिसाखौ मालाबाबो गारनानै थांनो नागिरा मालाबाबो थांनो नागिरा बे बाथ्राया 100नि बिथोराव 99% ट्रु आरो रियेल बियो आरो बे सैथो बियो 99% सैथो बे खोन्थाया बेखौ आं प्रमान खालामनानै देखायनो हायो ओमफ्राय जों मालाबा हयथ'
जों मालाबा थांनो नागिरदोंबा नों मा होनो एसे गोरों गोरा जानानै नोङो सासे बुजिनो हानाय जानो नोङो हा सासे एसे गिदिर चेनेलनि अनार जानानै नोङो दिनै आर्निं जाया नङा एसेबाबो जायो हा मिथिनो मोननाय मथे आरो नाथाय आं दाबो मोजाङै बिनि डिटेल्सखौ नायाखै बा बाय' डाटाबो थांनो आं बिनि बाय' डाटाबो नायाखै नुबाय नुनायाथ' सम सम मालाबा इउटुबावबो नुयो मालाबा फेसबुकाव नुयो नुनायाथ' नाथाय आंनि गोसो साननाय मा जाय जेरै हायो फैसा खामायथों जेबो नङा ससियेल मिडियासो होगोन ना कम्पानियासो हरगोन फैसाखौ जाय जेरै हायो बिखौ खामायथों आरो आंनि साननाया बेफोरबायदि दा बिखौ लानानै जोंनि गेजेराव ओरैबादि दावराव दावसि जागासिनो दङ आं हमनो हायाखै आरो थारमाने आं बिखौनो बुंदों आरोना सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा खारदों बेयाव जोंनि मा लस जादों जेनेबा जोंनि माबा मोनसे लस जादों नामा नों नागिरनानै थांनांगोन नामा नोंखौ नागिरनानै थांनो नोंनो दायथ' होदों नामा जे आंनि हिन्जाव खारबाय नों नागिरनानै लाना फैलै नों दायथ' होदों नामा नोंनो दायथ' होआखैलै ना नों बिनि न'नि गारजेन नामा नोङो जायफोर बादिया गाज्रि मोजां जाहा था गाज्रि पस्ट खालामगासिनो फट'खौ होयै गाज्रि मा होनो बेयाव थाम्बनेलाव लिरै होनानै जेरै पस्ट खालामगासिनो दंना खायफा मानसिया आं बैफोरबायदि मानसिखौनो बुंनो नागिरदों आरो नों गारजेन नामा नोंहा मा खथि जादों जेनेबा नोंनो दायथ' होदों नामा नागिरनो नों पुलिस नामा नों नागिरनो हागोन नामा नों सोर आरो मानो थाखाय खारदों बेखौथ' जों एसे बिजिरनानै नाय जानो हागौ बिनि फिसायाबो गाज्रि जानो हागौ ना जानो हागौ रसनायाबो गाज्रि जानो हागौ नाथाय सोर मोजां सोर गाज्रि बेखौथ' जोङो मिथियाना दा ससियेल मिडियाआव मालाबा सोरबा बुंना लागोन नामा आंनो बिराद गाज्रिलै बेनिखायनो आं हिन्जाव खारदों बुंना लागोन नामा बुङा होमबा नोंसोर जाहा थाहा ओरैनो नोरखोबारखो ससियेल मिडियाखौ ओरैनो गाज्रि गुबुंले मानो खालामबाय थायो नोंसोरलाय बे नोंसोर बादिनो बै नोंसोरनि गाज्रि पस्ट खालामलाबायगासिनो दं बेयाव मा बेबायदि खालामनानै नोंसोर लाबोनो हागोन नामा मानसिखौ पुलिसनि मददथि नङाबा नोंसोर नांना लाबोनो हागोन नामा नोंसोरो हागोन नोंसोरो हाया नोंसोरो दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय गोबाङानो भिडिअखौ फेसबुकाव आरो इउटुबाव नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबाथ' आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरै नुखाबाय आरो गोबाङानो सापर्ट खालामदों आरोना आंखौ नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना बेफोरबायदिनो ब्लग चेनेलावबो सापर्ट खालामहैथां आरोना एसे नोंथांमोना सापर्ट खालामबासो ब्लग भिडिअखौबो आगारनो गोसो जागोन नालाय नोंथांमोना बेखायनो ब्लग भिडिअआवबो थांनानै बिदिनो सापर्ट खालामहैदो आरोना आरो ब्लग भिडिअआवथ' बुंनानै होखाबाय सानै मानसिनो माने गिभवे होगोन आरोना जाय उइनार जायो 1.5 GB आरो 1 GB एमबिनि नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरो रिसार्जनिबो लाबोगोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरोना आरो थाबैनो 1K खालामनानै होदो आरोना आंनि ब्लग भिडिअनि लिंकआ डिसक्रिपसनाव दंखायो थाबैनो 1K खालामनानै होदो साबस्क्राइबारखौ बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय